हेलो गाइस गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो खुलुमनाय अनेक जासिहरनाय जाबाय आसा खालामो गासिबो मोजाङै दङ स' फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअसखौ जोबजासिम नायलांगोन स' लोगोफोर दिनै बहा थांनो नागिरदों मानि थाखाय जों बिमा फिसा थांनो नागिरदों आरोना स' बिदिबा जोबजासिम नायलांबाय थादो बिदिबा लेट्स गो थारैनो जोंनि बे पलासि सक आरोना मार मानसि बुरजा जाखायोना फुङाव गिदिरफोर सोरानो मैगं सुबाय थादों सोना होदोना न'निनोखा हाजिरा लादो इयावनो दखन फाननो हाखानाय जाना दं इयावनो जनानै फानबाय थादों जब्बायावल' खारबोबाय थायो मानसिफोरा मैगं लांनो गोजान गोजाननि फैयोना kali kakben kali kakben angkasnya tak फाइनेलि गाइस आं माने सिंग्रायाव थांगासिनो आरोना मानि थाखाय थांदों नोंथांमोना माने जोबजासिम नायलांबा बुजिगोन आरो बिदिबा नायलांफाबाय थादो सिंग्रायाव ओंखारबाय आरोना गाइस ओमफ्राय दा मुलायनो थांगासिनो आना मोनफैबाय स' नोंथांमोनाथ' नायनानै बुजिबाय आं सिंग्रायाव मानो थांदो स' आङो खोन्थाना होनोसै माने जोंहा राननायाव ओरैबायसा गुग्ला बेरबाय आरोना गाराय स' एखेबारे गथ'आ सानानै एखेबारे बोरबा जालायलांबाय जोंहा माइया थेवबाबो बियो गेलेनो मोनबानो जोबोद खुसि जायो आरो स' आङो बेनि थाखायनो बेखौ माने सिंग्रायाव लानानै थांदोंमोन आरोना गाइस थारैनो जोंहा माइया जोबोद माने गाराय लानाबाबो जोबोद गेलेयो थेवबाबो बोरैबा मोनो आरोना गुग्लायानो दालागैनो हामाखै स' आङो बेनि थाखायनो थांदोंमोन गाइसमोन बेनिफ्राय बिदिबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनिखौनो खालामनाय जाबाय आरोना जों फुङावनो 7टायाव माने ओंखारलांदों नोंथांमोनाथ' नुदों फुङाव जोंनियाव माने बे पलासि सकाव मैगं फानो नालाय जब्बायाव बांसिन फैयो आरोना नलबारिनो बिदि गोजान गोजाननिबो फैयो स' नोंथांमोना बे भिडिअसखौनो जुदि नायनानै मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय भिडिअसनि गेजेरजों आरो लोगोसे बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय स' बिदिबा नायलांबाय थादो आरोना
फाइनालि बेटारि गारिनिफ्राय ओंखारबाय आरोना ओमफ्राय फार्स्ट थांनानै इयाव ओंखारहैनाय जादों आरोना सिङाव ओमफ्राय डाइरेक्टलि बेयाव फैबाय आरोना नै जों दा दिनै मोनसिगोन आरो थाबायनासो थांनांसिगोन आरोना उफाय गैया बिमासो खानदो दैमायाबो देरदो नामा मिथिला आरोना थाबायनासो फैबाय खानदो दैमा बारनांसिगोन जों दा बास थांबालाय डाइरेक्टलि मोनो आरो ओमफ्राय थाबायनासो थांनांसिगोन गाइस थाबायना फैदो नायलाय बेयाव इनो अन्थाइ बुयो बाला थिखाङो आरोना गलंबा दंना गैया स' नै दैमा पार मोनैयाखै दे इनिफ्राय नै बिदि अन्थाइ थिखांनानै दोनो आरोना ओमफ्राय इथिं मालाय जेसिपिया सालिगासिनो आरोना माने होदो सालिग्रायाव स' एसे नायनानै लादो आरोना जोंनि दैरिंखौ दैमाया देरदों खोमाहाय ओरैनो जेसिपिया अन्थाइ सालिगासिनो जेनेबा होगासिनो आरोना गाइस नै दैरिंआ बेनो मार गिदिर जाबा माने बिथिं फैनो नायाना आरोना हाजोनिफ्राय अखा हाबा स' एसे नायनानै लादो जास्ट बारबोबाय आरो गाइस नै बिदि खासि हाग्रा गोजा आरोना माने दाखुफोर फैबा बेयाव बेथेनबो नुनाय नङा खोमाहाय होसोबाबो नायनाय जाबायसा जंगाला बेयावनो दा जों बिमा फिसा खानबो थाबायलांगासिनो आरोना गाइस मार गिलुंलुंखा आरोना मोनाबा हारसिं फैजानाय नङा खोमा इथिं मार दाखु थाग्रा जागा रखम नंखायो गाइस नायनाय फिल्म शुटिं खालामना हामसिगोन आरो हले इयाव फिल्म शुटिं खालामग्राफोरा खालामनो गोसोबा खालामफैनो हागोन मार सिनारिफोरा साफा जाखायो स' गाइस दैरिंखौ बारखांनानै ससे थांबानो जोंहा न' मोनसिगोन आरोना माने ससेखौ आं दा माने बाइकआव दङ आरोना बेनिफ्राय माने लांफैदों जोंहा जेनेबा बिब'या लांफैबाय आरोना स' फाइनालि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन जुदि भिडिअ'आव नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव स' फाइनालि बेखिनियानो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन स' अननानै सापर्ट खालामदो गासैबो स' बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय